जोङो लाइट लगायबाय सोरबाबा थोरसि लथा दामफिनलायबाय दाख्लिनि बायदि औलै मालाय अभार बिदि खालामथिनाखै बबेथिं लागायखोथाय बिथिं लागायाखै लामाथिं थांनो र' बैयाव थांनांगौमोनलै लामायाव न'आव ममबाति केन्डेल हैद सैमायाबो माबा नै है सैमा अखाफोर स्रां स्रां एखेबारे माबा दिवाली बायदिसो मोनलायलांबायलै आङो बेखौनोथ' मोनहोनो नागिरदों मानसिफ्रा ओमफ्राय संख' दामबायलै ओइ लगायजोब्बाय नै एसे उइथि फैलै एसे थांनि हराव एसे बेरायनि जोङो थांनि बाब लाइट फोजोंनायफ्रा हर गोजौ बिल्डिंआव hey tuh tambah मा जाबाय थादों लगायजोबदों लाइट बन्द'जोब नायलाय लाइटआ गासिबो बन्द'जोब सेस बन्द'जोब लाइटआ गासिबनाबो ओमफ्राय बाहेरावसो लाइट स्रां लगायबाय न'खाय सोब न'आव बन्द' गोजानाय गासिबो पालन खालामजोबदों फालिजोबदों बोसोनखौ ओइ नै न'खाय नै न'खाय बिसोर लामानि लाइट जाबाय बिसोर नायदो এই নে পালন করছে না পালন করেছে গো করো না গো গো এই बयबो लगायजोबदों नाय गासिबो ओइ नै नाय लगायजोब्बाय नै सिला बारन्दा मानि लगायदों मालाय स' गाइस गासिबो न'खराव जोंहा प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया नरेन्द्र मदि बिथांनि बोसोनखौ फालिगासिनो दं नायथिंजाय नायदो स' बयबो फालिदों नोंथांमोनाबो बेवहाय खुनु माने कर'ना भाइरासखौ माने खारहोनो थाखाय बेखौ खालामनाय जायाखै बयबो खौसेथि थाथों दाख्लै बयबो संख' दामदोंमोन थोरसि लथा आरो बम फुटायदोंमोन दिनैबो नाय माबायदि फुटायगासिनो दङ स' आं बेवहाय लामायाव ओंखारबोनानै नायदों नै बैथिंजायबो नायदो गासिबो माबादों आरो नोंथिंजायहाय नै मानसिफोरा एकदमबारे